दिनै आंखौ इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सासे बिजाथि हिसाबै धोनस्रि समस्थियाव गसंनो थाखाय इउपिपिएल दलनिफ्राय आंनो जि टिकेट हरदों बेयाव आं जथेस्थ'खिनि गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाया आंनि जानानै आंखौनो बे समस्थियाव फैबाय थानाय दिनाव माने रायजो राजानि मोजां सासननि बिबान आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर सुक्ति गोरोबथा जाबाय बेखौ सम्पुर्ण भाबै मावफुंनायाव नैबे ओनसोलनिफ्रायबो आंखौ सासे बिजाथि हिसाबै आरो जिहेतु बे बिटिआर सुक्तिनि माने सायख'रखारि हिसाबै सागान होगिरि हिसाबै आंबो सासे आफादनि सोद्रोमामोन आरो बेवखायनो दुलाराय रायजो राजाजों लोगोसे इउपिपिएल दलआ आंखौ बेवहाय सासे बिजाथि हिसाबै दैखांफैनायाव आं इउपिपिएल दोलोजों लोगोसे दुलाराय बे धोनस्रिबासिनि रायजो राजाफोरखौ आङो खुलुमनाय आरो सिबिनाय आं बावहरबाय। दिनै बेवहाय बर'आ फार्स्ट मेजरिटि बेवहाय गैयाबाबो 24,000 बेवहाय माने बर' बा ट्राइबेल बेयावहाय भटार्सफोर दङ होननानै जोङो मिथिनो हादों आरो सेकेन्ड पजिशनाव बेवहाय 20,000निबो बारा बेयाव माइनरिटिसफोर दङ बिथांमोननि गेजेरावबो जथेस्थ'खिनि जोङो लोब इउपिपिएल दलाव हाबफैनायखौ जों नुनो मोनदों आरो दुलाराय बे मा होनो गासै माने बिटिआर बासिजों लोगोसे नैबे धोनस्रि बासिनि माइनरिटि एलेका जिहेतु बिथांमोनखौ दिनै थांनाय 15 बोसोर जि माने बिटिसि सासन खालामदों बिथांमोना समान नोजोरै माने सासन खालामाखै आरो माइनरिटि एलेकानि फ्राव दिनै लामा दालां जेबोखौनो बानायाखै होनना जों दिनैहाय बुंनो हागोन मानो होननांगौबा बिसोरनाव हाबनो दिनै लामायानो गैया फारसेथिं माने माखासे माने आइवाइ न' बा PMGSYनि न'फोर बा लामाफोर बेफोरखौ मावफुंथाराखै होननानै जोंनियाव गोबां अजुहात बिसोरो माने अभियोग खालामदों आरो बे जायनि खारनाव बिथांमोनहाबो बिटिआर सुक्तिखौ गोजोननायजों लोगोसे इउपिपिएल दलनि दारानो इउपिपिएल हान्जाजोंनो ट्रेक्टरनि सावगारिखौ भट होनानैनो बिथांमोना गावसिनि थाखायबो बा नैबे बिटिआर ओनसोलावबो मोनसे परिबर्तन मोनसे सोलायनाय मोजां सासन लाबोनो हागोन होननानै इउपिपिएल दोलोखौ बिथांमोना बरायदों आरो हांख्रायदों आरो बेवहाय गोबां माने UDFनिफ्रायनो जा BPFनिफ्रायनो जा कंग्रेसनिफ्रायनो जा दिनैहाय माने हान्जायाव दिनैहाय जगदान खालामफैगासिनो दङ। दा सोलायनाय होनना बुङोबा जिहेतु 2003 मायथाइयाव जि बिटिडिसि सुक्ति जादोंमोन बे सुक्तिनि दफाफोरखौ रुपायन खालामनायाव फ्राय बे नैबे माने ओनसोलाव जेरैबायदि माने जौगानाय नांगौमोन बेबायदि जौगानायखौ होनो हायाखै बेयावहाय जाख्ल'नाय बेयावहाय कारापसना एसे बारा जादों आरो बेवहाय परिबर्तनखौ जोङो लाबोगोन होननानै माने रायजो राजानि सिगाङाव बुंबोदों आरो रायजो राजायाबो बेवहाय परिबर्तन नांगौ होननानै दिनैहाय दलै बलै दिनै ओंखारबोदों बेखौ जोङो फैबाय थानाय दिनाव नैबे इउपिपिएल दलानो बेवहाय परिबर्तनखौ लाबोगोन होननानै जोङो गासै रायजो राजाजों लोगोसे इउपिपिएल दलनि हान्जाफ्राबो दिनैहाय बेवहाय जथेस्थ'खिनि खामानि मावदों जों आसा खालामदों फैबाय थानाय 5 बोसोरनि गेजेराव बेवहाय इउपिपिएल दलानो माने सरकार दागोन आरो सरकार दायोबा बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मोनफ्रोमबो माने ओनसोलाव मोनफ्रोमबो माबायाव जोङो माने रायजो राजानो मोजां सासन खालामनो होनानै आरो लोगोसे बिटिआर सुक्तिनि दफाफोरनि मोनफ्रोमबो दफाखौ सम्पुर्नभाबै रुपायन खालामनायजों जोङो सोलायनो हागोन होननानै जोङो दिनै बिसास खालामदों बेवखायनो दिनैहाय बिटिआर सुक्तिनि दारा मोनफ्रोमबो जिल्लायावनो बेबायदि अनुस्थान प्रतिष्ठानफोरखौ जोङो नुनो हादों आरो मोननो हादों आरो बेखौ सम्पुर्ण मावफुंनायनि दायित्वआ जिहेतु जोङो आन्दलनकारि दल हिसाबै सायख'रकारि दल हिसाबै सागान होगिरि हिसाबै बेवहाय इउपिपिएलआव जथेस्थ'खिनि बेयाव माने आन्दलन खालामनानै दैदेनबोनाय जोंहा प्रमद बर' मानब गेदेर प्रमद बर' इउपिपिएलनि आफादगिरि आरो माने
गबिन्द बसुमतारी एक्स प्रेसिडेन्ट NDBP-नि बिथांमोननि नेतृत्वखौ बिथांमोननि आन्दलननि दारैनो जिहेतु बे बिटिआर माने गोरोबथाया जाबाय आरो बिथांमोनजोंनो जथेस्थ'खिनि रायजो राजाफ्राबो सहमत होदों आरो दिनैहाय बर'नि जातीय संगठन दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंजों दङ। ओंखायनो जों आसा खालामदों जे फैबाय थानाय 5 बोसोरनि जि सासन बेवहाय जोङो सम्पुर्ण भाबे परिबर्तन खालामनायनि सार्थआवनो जोङो इउपिपिएल दलजों लोगोसे रायजो राजाया जोंजों माने गसंनानै बेखौ सम्पुर्ण भाबे खालामगोन होननानै जोङो मिजिंथिनो हादों।